खुलुमबाय दिनै फुंबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ आसाम प्रदेश कंग्रेसनि सासे दैदेनगिरि गर्जन मुसाहारिया कंग्रेस दोलोखौ नागारनानै फैनायखौ थांनाय साननैसो सिगाङाव नुनो मोन्दोंमोन। गर्जन मुसाहारिया माब्लाबा बिटिसि खुंथाय गोहोआव थानाय इउपिपिएल पार्टी आरो बिजेपि पार्टीफोरखौ गोबां खेब सोंखारिबोदों। माखासे गनायजाथावै रावफोरबो बिथाङा बाहायबोदोंमोन। नाथाय बे बाराव गर्जन मुसाहारिया कंग्रेस नागारनायनि उनाव जोबथारनायाव इउपिपिएल पार्टीआव थांनाय सानखालि जयेन जायो। गासै सा 14 मददगिरिफोरखौ लानानै थांनाय सानखालि इउपिपिएल दोलोआव जगदान जायो गर्जन मुसाहारिया। नाथाय बिथां गर्जन मुसाहारिया मानो इउपिपिएलआव फैनो गोनां जाखो, मानो इउपिपिएल पार्टीआव बिथाङा आखाइ हमफैखो, बेनि सायाव फोरमायथिदों गर्जन मुसाहारिया। आं कंग्रेस नागारनायनि जाहोना बेनोदि आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिया बिटिआरखौ लानानै जेरैबायदि साननांगौमोन, बिटिसि बिसायख'थियाव कंग्रेस पार्टीया मोनसेनिसो बियाबाव देरहासार जानानै इउपिपिएल नङाबा बिपिएफजों सोरखार दानानै बिजेपिखौ गोजान खालामनो आं सावरायदोंमोन। नाथाय गले गले बुंनायावबो कंग्रेसनि दैदेनगिरिफ्रा आंनि फंसेबो बाथ्रा लायाखै। आं सासे बर' जानानै कंग्रेस दोलोआ आंनि फंसेबो बाथ्रा खोनासङाब्ला कंग्रेसाव थानानै मा मुलाम्फा होनना बुङो गर्जन मुसाहारिया, जायनि जाहोनाव बिथाङा इउपिपिएल पार्टीआव जयेन जानो गोनां जायो होनना फोरमायथिदों। नैथि खौराङाव दङ फैगौ 22 सेप्तेम्बर खालाराव हादोराव मोनसे गोदान जीएसटी बाहायजागोन। बुधबाराव रांखान्थि मन्त्रि निर्मला सीतारामननि दैदेननायाव 56टी जीएसटी गौथुमनि जथुम्माया गोदान दिल्लीआव जादोंमोन आरो बे जथुम्मायावनो मोनसे बिथांखि दैखांनाय जादोंमोन, जेराव गोदान जीएसटीनि थाखाय बेसेनफोरखौ गनायथि होदों। मोनसे फोसावथाय फोसावनायजों गोदान जीएसटीनि गोहोम गोग्लैनायनि जाथावनाया रोखा जाबाय। फोरमायथिनाय बायदिब्ला जथुमाव मख'नाय जादों दि 5% आरो 18%नि मोननै थाखोआरि जीएसटी खान्थिया हादोराव मोनब्रै थाखोनि जीएसटी खान्थिखौ सोलायगोन, जायनि ओंथिया बेनोदि 18% आरो 18%नि जीएसटी थानाय नङा। बेनि फिथाय महरै गोबां बेसादफोर जेरै बेसेन गोसा जि-जोम आरो जुथाफोरनि बेसेना खमायगोन। दा जुदि बै बेसादफोरनि बेसेना 2500 थाखासिम जायो अब्ला 5% खाजोना होनाय जागोन। गुबुन फारसेथिं गौथुमा लाक्जारि गारिफोराव 40% जीएसटी जाबसिननायखौ मदद होदों। बबेखानि दासिम बेनि सोमोन्दै सोरखारा एबा जीएसटी आफादनिफ्राय जेबो मावख'आरि फोसावनाय जाथ'वाखै। थामथि खौराङाव दङ आसाम राइफल्स आरो मणिपुरनि नारक'टिक्स कन्ट्रल ब्युर'आ आयेन बेरेखा आपिं आबाद मावनायनि थाखाय अपारेशननि समाव गोबां बिबांनि आपिं जब्द खालामनो हादों। भारत म्यानमार सिमाजों लोगोसे संदेल जिल्लानि चान्दक टामपक ओनसोलाव खालामनाय मोनसे अपारेशनाव आसाम राइफल्स हानजा आरो नारक'टिक्स कन्ट्रल ब्युर'आ अपियामखौ जब्द खालामनो हादों। म्यानमारनिफ्राय मोनसे सिन्डिकेटनि गेजेरजों दैथायहरनाय समाव हमजानाय अपियामनि लिरथाया 138.5 किल'ग्राम जागोन। आसाम राइफल्सनि मोनसे सुलुंनि बायदिब्ला गेजेर हायुंआरि गोसोम हाथायाव बे अपियामनि अनुमान खालामनाय बेसेना 6.9 कौटिसो रां जागोन। जब्द खालामनायनि उनाव अपियामखौ इम्फलाव नारक'टिक्स कन्ट्रल ब्युर'नो गथायना होनाय जादोंमोन होनना फोरमायदों। बे समाव बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। आलादा रायजो बड'लेण्ड सोमावसारनाय जारिमिनखौ लानानै महर होनो नाजानाय मुंदांखा सावथुन दिहुनगिरि पंकज लाहारीनि जांख्रिथायनि थैसाम 2आ फैगौ 13 सेप्तेम्बर खालाराव रिलिज जानो थांगासिनो दं आरो बै सानखालि मोनसे गेदेर प्रिमियार श'बो लानाय जागोन। जांख्रिथायनि थैसाम 2खौ दिन्थिनायनि गेजेरजों गोबां आर्टिस्ट, महरगिरि आरो देंखोगिरिफ्रा प्रिमियार श'आव बाहागो लाफैगोन। मिथिनो मोननाय बायदिब्ला चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनी हालामनि बरलागाव गेलेग्रा फोथाराव प्रिमियार श' काम मिउजिकेल नाइटखौ बानजायनाय जादों। बेनिखायनो बै सानाव गासै खाथि खालानि बर' सावथुन अनसायगिरि, नायगिरि बर' रायजो राजाफोरखौ प्रिमियार श'आव बाहागो लाहैनो थाखाय खावलायहरदों। फैगौ 13 सेप्तेम्बर खालारनि जानो गोनां जांख्रिथायनि थैसाम 2नि प्रिमियार श'नि हाबाफारियाव आलासि महरै गोबां बर'नि आर्टिस्टफोरा बाहागो लाफैगोन। फारियै मुंदांखा फावखुंगुर सुकबिर कार्जि, हेलिना दैमारि, लिंसार बसुमतारी, फुजि बसुमतारी, अम प्रकाश केरकातारि, रिया ब्रह्म आरो बेनि गेजेराव नेरसोन बसुमतारी, मनालिसा हाज'वारि, पुजा मुसाहारि, प्रियंका लाहारि, चंगिना ब्रह्म, सुदेमसना रामसियारि आरो लोगोसे बर'नि मुंदांखा देंखोगिरिफोर फारियै पुंजा मुसाहारि, निपु बसुमतारी, सोमखोर, दीपा मोनसोन, बिराज बिथांमोनाबो बाहागो लाफैगोन। बेनि अनगायैबो हाबाफारियाव मुंदांखा सावथुन दिहुनगिरि लिरगिरि पंकज लाहारीया गाहाय आलासि महरै बाहागो लाफैगोन आरो मुंदांखा देंखोगिरि देंखोनि रानि सुलेखा रानियाबो बाहागो लाफैगोन।
थांनाय साननैसो सिगाङाव जों नुनो मोन्दोंमोन दि समाजारि बिजोङाव बर'नि फावखुंग्रि रिंकी ब्रह्म आरो डक्टर सांग्रां ब्रह्मनि नंखाय ब्लेम खालामनाय मोनसे सावगारिखौ, जेराव फेसबुकनि गेजेरजों माखासे दुथांफोरा नंखाय सन्देह खालामनानै ब्लेम खालामनो नाजानायखौ बे समाव क्लेरिफिकेशन महरै मोनसे पस्टनि गेजेरजों फोरमायबाय रिंकी ब्रह्मआ। बिथाङा मैया गावनि अफिशियेल फेसबुक पेजनि गेजेरजों पस्टआव बुंनाय बायदिब्ला, गावनि कार एबा गारिखौ बेखेव बसुमतारी मुंनि सासे सुबुङा रायज्लायनानै दसेनि थाखाय मदद बिनानै लांदोंमोन होनना बिथाङा फोरमायदों। आरो बिथाङा लिरबावदों दि आंनि काराव सोर पार्टीनि लिडार, सोर गाखोगोन, सोर बेरायगोन आं बेनिसिमबो जेबो मिथिया। आरो जाय बिथाङा गाखोना बेरायदों बेखौबो आं नमिनेशन खालिसो नुदों ससियेल मिडियानि गेजेरजों। आंहा पार्टीनि लिडारफोरजों सोमोन्दो गैया आरो खैथा पार्टी दं, साबैसे लिडार दं आं मोनथिया। नाथाय जायफोर सुबुङा गाज्रि केपसन लिरनानै आंनि फट' शेयार खालामनाय नंखाय खोथा फोसावगासिनो दं, बिथांमोननिसिम आं खावलायहरनो सानो एबा फोरमायहरनो सानो, नेक्स्टआव आं बेबादि पस्ट लिरनायनि जायगायाव एफआइआरसो होगोन एबा एफआइआरसो लिरगोन होनना बिथां रिंकी ब्रह्मआ बेबादि लिरदों। थारैनो बिटिसि बिसायख'थि जोबनानै थांखांनायनि उनाव माखासे दैदेनगिरिफ्रा जोबथेसालियाव थांनांगोन नामा? माखासे बर' लिडारफोरा गोजा न'नि आलासि जाहैनांगोन नामा? मख'नो गोनांदि गोबां समफोरावनो बिटिआरनि सीएम प्रमद बर'निफ्राय लानानै माखासे इएम एमसिएलए बिथांमोनखौ हमनांगौ एबा एरेस्ट खालामनांगौ होननानै रायजो राजाफोरनि गेजेराव सावरायलायनाय नुबोदों। बेबादिनो बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारिखौबो हमनांगौ होननानै दाबि खालामबोनायखौ नुनो मोन्दों। नाथाय मा जाहोनाव, मा गोरोन्थि मावनायनि जाहोनाव बेफोर सोंलुआ फैदों? नाथाय गोरोन्थि हाबा मावोब्ला दिनैनि समाव रावबो सीएम इएम गोजौ थाखोनि दैदेनगिरिब्लाबो सानसे जोबथेसालियाव थांनाङो। हादोरसा पुलिसआ नसुंसेनि रायजो त्रिपुराखौ फेग्रा मुवा गैयै रायजोआव सोलायनो थाखाय गावसोरनि फोसावनायखौ गोख्रोंसिन खालामदों। ड्राग्स आरो गान्जानि बेरेखायै सोलिबाय थानाय अपारेशनजों लोगोसे पुलिसआ आयेन बेरेखा गान्जा आबादफोरखौबो फोजोबस्रांगासिनो दं। त्रिपुरानि सेपाहिजाला जिल्लानि गुबुन गुबुन जायगाफोराव पुलिस आरो बिएसएफ लोगोसे त्रिपुरा स्टेट राइफल्सआ गोबांथार जौ एकरनि आयेन बेरेखा गान्जा फार्मफोरखौ फोजोबस्रांनो थाखाय अपारेशन खालामनायाव जाफुंसार जानो हादों। त्रिपुरा पुलिसनि मोनसे सुलुंनि बायदिब्ला बिस्रा मगन्स पुलिस थानानि गोदो गोदायनिफ्रायनो पागलाबारि हाग्रा ओनसोलाव फ्राय 2,40,000 आयेन बेरेखा गान्जा प्लान्टफोरखौ फोजोबस्रांनाय जादोंमोन आरो सनामुरा पुलिस थानानि काटामुरा हाग्रा ओनसोलावबो 35 एकड़ हाखौ आवग्रिनानै 2,28,000 आयेन बेरेखा गान्जा बिफांफोरखौ सिलिंखार खालामनाय जादोंमोन। बेबायदिनो जात्रापुर पुलिस थानानि खोला महेशपुर आरो कटालिया ओनसोलाव 2 लाख आरो कलिकला ओनसोलाव 1 लाख गान्जा बिफांफोरखौ फोजोबस्रांनाय जाबावो। एपिबि राजखान्थि दोलोनिफ्राय हुनुक दैमारियाबो जिल्ला मावख'आव बिजाथिलाइ गथायबाय। 31 नं धोनस्रि बियाबनिफ्राय बिजाथिलाइखौ गथायो हुनुक दैमारिया, जेराव उदालगुरि जिल्ला बेंगिरिनि मावख'आव रोजा रोजा सुबुंफोरनि बाहागो लानायजों बिजाथिलाइखौ गथायबाय। बेबादिनो बोसोन दैमारियाबो 38 नं भैरबखुन्द बियाबनिफ्राय बिजाथिलाइखौ गथायो उदालगुरि जिल्ला बेंगिरिनि मावखुलियाव। गोबां रोजा रोजा मददगिरिफोरनि मददजों एबा बाहागो लानायजों बिथाङा बिजाथिलाइखौ गथायो। बेबायदिनो एपिबि राजखान्थि दोलोनि आफादगिरि डक्टर अनजालि दैमारियाबो बिजाथिलाइखौ उदालगुरि जिल्ला 36 नं हरिसिंगा बियाबनिफ्राय बिजाथिलाइखौ गथायो। मिथिनो मोननाय बायदिब्ला अनजालि दैमारिनि दैदेननाय एपिबि राजखान्थि दोलोआ बिटिसिनि गासै मोन 25 बियाबाव बिसायख'थि गेलेगोन गिबि खेबै। बुधबाराव लामदिं फरायसालिमायाव मोनसे गोख्रों थासारि सोमजिदों। फरायसालिमानि गोरायुंखौ फरायसाफोरा फरायसालिमानि फारसे सांग्रांथि गैयैनि दाय होनाय जादों, जायनि जाहोनाव बिथांमोना बिथांजोनि बेरेखायै मोनसे हेंथा दिन्थिफुंदोंमोन। बे हेंथा दिन्थिफुंनायाव दुलाराय भारतारि फरायसा आफाद, लामदिं आरो लामदिं फरायसालिमा आफादआ बाहागो लादोंमोन। रागा जोंनाय फरायसाफोरा थाबैनो प्रिन्सिपाल डक्टर अनुराधा चौधुरीखौ सोलायनो हुमखि होदों। बे समाव फरायसा आरो प्रिन्सिपालनि गेजेराव बाथ्रा दान्थेलायनाय सोमजिदोंमोन। मख'जाथावदि लामदिं फरायसालिमाया बायदि रोखोमनि जेंनाफोरजों जुजिनानै दं। दैनि आंखाल, गाज्रि थाखो खथानि थासारि आरो जोबोद गाज्रि आनजादनि फिथाइफोरा फरायसालिमायाव गोहोम खोख्लैगासिनो दं। प्रिन्सिपालखौ बेफोर जेंनाफोरनि सोमोन्दै गोबां खेब खौरां होनाय जादोंब्लाबो सोमावसारगिरि फरायसाफोरा अजद दिखांबोबाय थादों, नाथाय बिथांमोना दासिमबो आबुङै मावाखै। बिथांमोना जेंनाफोरनि सायाव गोसो होआखै। दिनै एबा मैया फरायसालिमायाव जाफेरै थासारि सोमजिनायनि जाहोनाव लामदिं पुलिसआ थासारिखौ सामलायनो थाखाय जाथाय जानाय जायगायाव सौहैदोंमोन आरो जाथायनि सोमोन्दै प्रिन्सिपालआ लामदिं पुलिस थानायाव मोनसे गसर थिसनो। मिथिंगाया सा भारताव गिख्रंथाव महर लादों।
जम्मु काश्मीराव रोजा अखा हाबाय थानाय आरो हा गिसिखानायनि जाहोनाव 50निबो बांसिन सुबुंफोरा जिउ खहा जादों। मिथिंगाया दा पान्जाब आरो दिल्लीयाव खहा खालामदों, जेराव दिल्लीयाव थाद'नाय गैयाजासे अखा हाबाय थानायनि जाहोनाव सानफ्रोमबोनि जिउ खुंनायाव सुबुंफोरनि हेंथा होदों। बोथोर बिगियान मिरुआ सांग्रांथि होनाय बादिब्ला फैबाय थानाय समफोराव जम्मु काश्मीर, दिल्ली, पान्जाब, हिमाचल प्रदेश आरो एनसीआरआव बांसिन जोबोद गोब्राब बोथोरनि थासारिफोर जानो हागौ। राजधानी दिल्लीयाव समबारनि फुङाव गोबां अखा हाबाय थानायनि जाहोनाव गोबां ओनसोलफोराव आर्टिफिशियेल दैबाना जादों। गाजियाबाद आरो नयडा बायदि जायगाफोराव सुबुंफोरा बे दैबानानि जाहोनाव गावसोरनि न'फोरखौ नागारनो गोनां जादों। बोथोर बिगियान मिरुआ बोथोरखौ आसा खालामनानै गासै दिल्लीयाव जन्डिस एलार्टबो फोसावदों। नर्थ करियानि दैदेनगिरि किम जं उननि जिउ खुंनाया जेब्लाबो सावरायनायनि आयदा जानानै फैदों। बावैसो सिगां बिथाङा गोथां गाबनि गावारि ट्रेनजों चीन सफैनायनि उनाव फिन खेबसेबाव नोजोरनि मिरु जानो हादोंमोन। मख'नो गोनांदि किम जंआ बोसोरफ्रोमबो जौआवनो $30 मिलियन बाहायो। बिथाङा लोंनाय जौनि बथलनि बेसेना $7 लाख। भारतारि राङाव बे जौनि बथलनि बेसेना $6,30,000 रांसो जागोन। किम जंनि मोजां मोनसिननाय जाग्रा आदारफोरनि गेजेराव पिज्जाबो दं। बिथाङा इटलीनि सासे मुंदांखा शेफ दङ, जाय पिज्जा बानायनो थाखाय अरायनि थाखाय सा करियायाव थायो। बोसोरफ्रोमबो ब्राजिलनिफ्राय कफि लाबोनो थाखाय सा करियानि दैदेनगिरिया बोसोराव $9,67,000 बाहायो। जौ आरो सिगारेटजों लोब्बा थानाय किम जंनि लिरथाया बांगासिनो थादों। आथिखालाव किम जंनि लिरथाया 136 किल'ग्राम जाबाय होनना मिथिमोनदों। डाइरेक्टरेट अफ रेभिनिउ इन्टेलिजेन्स थामहिनबा DRIआ कानाडा फावखुंग्रि रानेया रावनि बेरेखायै दुबाइनिफ्राय सना फालांगि खालामनायनि थाखाय 102 कौटि रांनि जुरिमाना फोनांदों। रानेयाखौ 3 मार्च 2025 खालि बेंगालुरुनि केम्पेगौड़ा गेजेर हायुंआरि बिरखं गाथोनाव 14.8 किल'ग्राम सनाजों हमनाय जादोंमोन। बिथांजोनि 3 लोगोफोरखौ 50 कौटि रांनि बांसिन जुरिमानाबो फोनांदों। DRIनि नायबिजिरनायाव मिथिनो मोनोदि रानेया 2023 आरो 2025 मायथाइनि गेजेराव 52 खेब दुबाइआव दावबायदोंमोन। बिथांजोनि बेरेखायै हवाला गेजेरजों रां दैथायहरनायनि अजदबो मोननाय जादों। रानेयाजों लोगोसे फालांगियारि तरुण कांदाराजु आरो गहेनाफोरनि फालांगियारि चाहिल चक्रियाजेन आरो भरत कुमार जैनखौबो खानाय जादों। DRIआ बेंगालुरुनि मिरुआरि जोबथेसालियाव दायनिगिरिफोरखौ 250 बिलाइनि खाख्रि आरो 2500 बिलाइनि हेफाजाबारि फोरमान बिलाइजों लोगोसे जुरिमाना होनायनि नटिस हरदों। फैगौ BTC बिसायख'थिखौ लानानै जमदुवार बियाबनि TCLCCनि मासिगिरि निरद नार्जारिनि माखासे गोनांथार बिबुंथि। जानो गोनां BTC बिसायख'थियाव रायजो राजाफोरा जमदुवार बियाबाव सोर सासे बिजाथिनो भट होनांगौ, बेखौ लानानै फोरमायथिदों जमदुवार बियाबनि TCLCCनि मासिगिरि निरद नार्जारिया। फैगौ BTC बिसायख'थियाव UPPL दोलोआ गोबां मासि देरहासार जानानै फिन खेबसेबाव प्रमद बर'आ BTCनि चिफ जानो थांगासिनो दं होनना बिथाङा बुंदों। बेनि थाखायनो गासैबो रायजो राजाफ्रा गोथौयै साननानै भट होनाया गाहाम आरो जमदुवार बियाबावबो दिनैनि समावनो UPPL दोलोनि बिजाथि सरनजित बसुमतारियानो देरहासार जागोना रोखासै होननानै जमदुवार बियाबनि गासैबो रायजो राजाफोरखौ UPPL दोलोआवनो भट होनांगौ होननानै निरद नार्जारिया बेबादि फोरमायो। बे समाव बलिउड सावथुन नायनानै मोजां मोनग्राफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। 2025 फैनो गोनां साजिद नादिवाला आरो राजद अरोरानि लिरनायाव दिहुनजानाय बागी 4 सावथुना 5 सेप्तेम्बर खालाराव रिलिज जानो थांगासिनो दं। जाय सावथुनाव फाव खालामनायखौ नुनो मोनगोन मुंदांखा फावखुंगुर टाइगार श्रफ, सन्जय दत्त, सनम बाजुआ आरो हारमास सान्धुजों लोगोसे गोबां आर्टिस्टफोरा बे सावथुनाव फाव खालामदों। बे सावथुना मोनसे एक्शन मुभि। मख'नो गोनांदि बलिउड फावखुंगुर टाइगार श्रफनि बागी पार्ट 1आ थांनाय 2016 मायथाइयाव रिलिज जानानै थांदोंमोन। बेनि उनाव बागी 2आ 2018 मायथाइयाव आरो बागी 3आ 2026 मायथाइयाव रिलिज जादोंमोन। आरो फिन 5 बोसोरनि उनाव एक्शन फिल्म बागी 4आ 2025 सेप्तेम्बर दानाव एबा 5 सेप्तेम्बर खालाराव रिलिज जानो थांगासिनो दं। मिथिनो मोननाय बादिब्ला बागी 4नि गासै सावथुनाव खरसा खालामनायनि बेसेना 200 करोड़ रां। जानो गोनां 2025 BTC बिसायख'थिनि थाखाय नमिनेशन बिलाइ होनाय हाबाफारिया जोबलांबाय। BTCनि मोननै रिजनेल पार्टी एबा UPPL आरो BPFनि बिजाथिफोरा नमिनेशन गथायनाय बायदिनो नेशनेल पार्टी, BJP आरो कंग्रेस पार्टीफोराबो गावसोरनि बिजाथिलाइ गथायनाय हाबाफारिनि थामहिनबा नमिनेशन बिलाइ गथायजोब्बाय। बेनि अनगायैबो गोबां उदां बिजाथिफोराबो गावसोरनि बिजाथिलाइखौ गथायजोब्बाय।
मिन्थिनो मोननाय जादों दि बिटिसि बिसायख'थिनि थाखाय गासै मोन 40 बियाबफोराव सा 384 बिजाथिफ्रा नमिनेशन बिलाइखौ गथायखांबाय। बेनि गेजेराव क'क्राझाराव 132 बिजाथि, उदालगुरियाव सा 74, बाक्सा जिल्लायाव सा 64, चिराङाव सा 64 आरो तामुलपुर जिल्लायाव सा 50 बिजाथिफोरनि गावबा गावनि जिल्ला मावख'आव नमिनेशन बिलाइ गथायनाया जोबनानै थांबाय। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा।